मा हो नै माबाबो गैया थां बलकसो होफ्रांबाय थायो आं हे jangan beli terus ini kesini peng ini cinti kor gaya dulu चलो मोनदो Mendo जोंथ' दांनायानो जाया इयाव गेमनि बिथोराव हामा नांनाय गया भोपाल गेलो गेलो पक्का गेलो इखौनोथ' जादों नक नक खासे नक फैजोबबाय नामा राउन्ड टिबो लानो मोनासै नामा गैया फरेक्सफोर दं नामालै एसे गेम लाजोबो नोंसोरो ओइ दलङाव हेय सेस आं फैबायना दलङाव दंलै दलं गाव जागोन बेयाव थाबा सानै फैनो हरो थांनो दोङो मोनथाम ओरैनो सानस्लाबासै आं दै गुलाल मारिनायानो जायालाय आंनिया गाल मुरलि Ania गुलाल मारि tunggu ini थांनां लायो थांना गाव जाबाय lama kau ni नुवाखै आं नायाखै दलङाव दं दे दलङाव थैना थैयाखै tunggu आङो दे बे ग्लुवालावलै मोनसे आं मोनसे मोननै दं जासार स्कप नाङा आंनो नायाखै दलङा दंलै आंखौ गावनाया दामकाराव मा गावदोलै बिसोरो बिसोरनो मोजां खानै खानै थाम बे खाथियाव फैदो बे खाथियाव फैदो इनो खाथि फैबाय ओइ सरगोन दे गाव गुलाल होनसै नोंथां बेलासियाव गावदोलै आंखौ मायाव दोङो माथिं दोङो खानैबो इसे जायाखै मानो इथि दांखानानै इथि खासि दाङाखै नङा र' इलेन्ड माइनाव थैगोर
खानै बावग्रोना गावबानो जायोलै इथिं गासै होमबानो हाग्राखै मिथियासिगोन पेनखौ उनथिं लाना खार बे नामा Super dari medkit Bursa. lah musuh medkit di sini